45 कमलपुर विधानसभा जेनारेल आचक थायफानो बुबाग्रानो गोप्लाय खायनानै नाहारमुंबाय एबा बुबाग्रानो फान बक्सिनानि नाहारमुंबाय तिनि गराक सालो 45 कमलपुर विधानसभा आचक थायनि बिसिंगो खबजाक लाम्बुकछरा रुंनक तै मधु कन्त पारा जेबी रुंनकनि कायनि थायो कायनु सेन्टारो बुथ कमिटी खाजाक खातेनि तिप्रामथानि 45 कमलपुर नि तिप्रामथानि नायकलनाय एबा अबजारभार मेरी देबबर्मानि मानजाक मुंबाय तै तिनि बिनि लगी तंबायखा 45 कमलपुर तिप्रामथा ब्लक कमिटीनि आचुकफां समीर देबबर्मा आकन संनो खबई आमचाइनि दालबिदाल मथानि आदंरक বা কোনো কিছু নবমুখ ফানাজों खिथाबायसो मा नखरनाय आमाहाय पजिशन दिनै जरा जरा फायो आ जरा रन जों काबारा खायनानै बागै जों बेसास खालायै सिक्ला रन न आनि मते हिंगाय बरन बसकांगो नारमाने नांगो बरनले फानबो दंमानिबा सिबु सिमाने ताबने बेसा सुशिकित जरायो बरन जों सामंगो व्यवहार मा खायनाय नोंथा आबु नरमनि आरो टिडाब्लिउएफ नि बो अनुमति माना हारनाय पेरेंट्स पार्टी नि बो अनुमति ना हारया गनै যদি 21 জন 21 জনাनि सिङि कमिटी गठन खालायदिने जों साव गयला आबोनि बिसिंगो 21 जनानि बिसिंगो जों दरना तिनटा बाथ्रा तिन छाता 21 7 जना खालायै जना 7 जना खालायै आमदुखला बुरि 7 जना सिक्ला 7 जना पेरेंट्स पार्टी 7 जना आमाहाय एकदम तलानिसे आबोनि स्टाइटाइबो गोबां जों खालायमानो 40 जना जों खालायमानो जे बुथ सेन्टाराव बरफ गोबां थांगे जे एक्टिव वार्कार जे थाङै खुमै माननाय आमाहाय बरनानो जों मारिनाय जों आमाहाय सिचुएशन फायनाय सिनि जे बुथनि जराराव ताकुतनो जों दिनै हाय अर ताइसा दिनै 45 कन्स्टिट्युएन्सिनि गैनाय ताइ दुइटा लाम्बु छराव जों बुथ कमिटी खालायगा 32 मधु कन्द पारा एसबी स्कुल ताइ 33 लाम्बु छरा उच्च बुनियादी विद्यालय जों दुइटा बुथ सेन्टार कमिटी गठन खालायनायखा गाहामखायनो खायमानखा ताइ जोंनि 35-33 जना खालायाखै जों बुथ कमिटी खागा आबु बसकांनि जोंनि चंमारिनो नाहारै ताबु जे विलेज काउन्सिलिं होननानै नाय दङ बसकांगो आ जराव बुथ कमिटी खाजाका जे बर बाहायलाय सामखांनानै नां जों बर मतिनि अर क्लास रखायगा बाहायलाय सामखायनाय प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि डबल केशियार आमतैखलाय जंजाखा मेम्बार ताइ 35 जना रखाय जों कमिटी गठन खायगा अर वाइटीएफ दङ टिडब्ल्यूएफ दङ पेरेंट्स पार्टीनि जत जे सामखाय माननाय जतनो जे थाङै माननाय बर माव जंमै दिलायखा जोंनि दुइटा बुथ कमिटी खाजाका आसुकनो हामबाय तिप्रामथा आयोग लक्थुं बुबाग्रा आयोग लक्थुं वाइटीएफ आयोग लक्थुं टिडब्ल्यूएफ आयोग लक्थुं